होमबा सतीश चन्द्र मोनहा रुपनाथ मोनहा मा होनो सनमान गैया नामा बिथांमोना रुपनाथ ब्रह्म मोनहा मा होनो सतीश चन्द्र बसुमतारी मोनहा बिथांमोना माने एसे गाहाय थाखोनि सनमान गोनां मानसि नामा बिथांमोना बर'नि थरफा थरफा अलंबार नङा नामा दा बर'नि मा होनो गेदेमा सुबुंफोरखौबो दिनै सोरबा 1 नाम्बाराव सोरबा 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव 4 नाम्बाराव मानो राननो नागिरदों सोर साहस होदों बिथांनोलाय गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय दिनै आं मोनसे गोनांथार आयदानि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों थांनाय बिटिसि सरकारा बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों बिटिसिनि सा 50 फरायसा फरायसुलिफोरखौ APSC UPSC डक्टर इन्जिनियारनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय होबोदोंमोन दा बेखौ BPFआ सरकाराव फैफिननायनि उनाव बड'फानि मुङै होनाय मोनसे आसनिखौ सोलायनो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बेखौनो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा माखासे बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों जेराव प्रहलाद ब्रह्म बिथाङा बड'फाखौ लाजि फोनांनाय बायदियै नुहुरदों बेखौनो लानानै एबसुनि बारग' दैदेनगिरि टेबास्रोन ब्रह्म बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि सिगाङावनो नोंथांमोना बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशनखौ लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंग्रो जोंनि पार्टियाव जों रायलायगोन मा नाम दोननाय जायो जोङो रुपनाथ ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना मदाराम ब्रह्मनि नामाव दोननाय जायो ना सतीश चन्द्र बसुमतारीनि नामाव दोननाय जायो ना बड'फानि नामाव दोननाय जायो जों गोबांथार गेदेमाफोरनि नामखौ लाबोदों दा बिसोरनि गेजेराव सोरबा सासेनि नामाव थागोन सुपार 50 बेनि खुनु खोथा गैया बेले बड'फानि नामाव सुपार 50 दोनदों आरो बड'फानि नामाव बेफोरखौ दोननांगौनि दरखारबो गैया जों दस्रा नामै खालामनो हागौ बड'फा बिराद गोजौ बड'फा थांखाबाय नङा होमबा बड'फाखौ आरो बेबायदि फिसा माबायाव जोङो मिशनाव दोननोबो सानाखै बड'फा जोंनि हारिनिनो बिफा दा बेबायदि मोनसे सुपार 50नि नाम माबानि नामाव जोङो बड'फानि नामखौ दोननांगौनो दोना बेखौ जों सिन्थाबो खालामगासिनो दङ बिदिनो गोदो सोलोंथाइ लाजेननाय बर'नि गेजेराव लेखा रोंजेननाय होनबा BA पास जाजेननाय LLB पास जाजेननाय मन्थ्रि जाजेननाय रुपनाथ ब्रह्ममोन दङ नङा होमबा लेखा गोरों जाजेननाया रुपनाथ ब्रह्मआनो दा बेखौबो जों सरसा खालामदों बबेबा जायगायाव रुपनाथ ब्रह्मनि नामाव आलारि बाथि सावनानै माने माबाबो होनाय जादों बे दाख्लै जे डिस्ट्रिक्ट वाइसआव बरायदों दा बेखौ जोङो गासिबो साब्रै साबा जोंनि गेदेमाफोरनि नाम लानानै जोङो बेखौ सावरायनानै थिग खालामनाय जागोन प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंदों बड'फानि मुङाव सुपार 50 मिशननि मुंखौ दोननांगौनि गोनांथि गैया बेनि सोलायै रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी बैसोर गेदेमा बिथांमोननि मुङै दोननाय जागोन प्रहलाद ब्रह्म बिथाङा बुंबावदों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों APSC UPSC डक्टर इन्जिनियार सोरजिनो लानाया मोनसे फिसा मिशनसो बेवहाय बड'फानि मुंखौ दोनाब्लाबो जायो बेनि सोलायै रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी बिथांमोननि मुं दोनगोन प्रहलाद ब्रह्म बिथांनि बायदिब्ला रुपनाथ ब्रह्म मदाराम ब्रह्म सतीश चन्द्र बसुमतारी बिथांमोना उन्दै थाखोनि मानगोनां सुबुं प्रहलाद ब्रह्म बिथाङा जोंनि गेदेमा सुबुंफोरखौ मान होनायाव सोरबाया गेदेर सोरबाया उन्दै थाखोनि होननानै थाखो राननाय बायदिखौ नुहुरदों बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद लाजिथाव बाथ्रा बड'फानि सिमाङानो जादोंमोन बर' हारिखौ गेरेमसा माहारि बानायनो दा गुबै बाथ्राया जाबाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि बानायनो थाखाय जोंनो नांगोन मोजां सोलोंथाइ एबा सुबुं सम्पद जोंनि बर' हारिनि गेजेराव मोजां सुबुं सम्पद सोरजिनो एबा जोंनि बर' हारिनि गेजेराव APSC UPSC डक्टर इन्जिनियार सोरजिनाय थांखिजों बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशनखौ लाबोनाय जादोंमोन नाथाय दा बेखौ BPF सरकारा बोखारनो नागिरनायखौसो नुनो मोनदों बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा जेराव बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि गेजेरजों रोंगौथि गोनां फरायसा फरायसुलिफोरा बेसेन होनाङा जासे सोलोंथाइ लानायनि खाबुखौ मोननो हादोंमोन दा बे खाबुखौ बोखारनानै होयोब्ला जोंनि बर' हारिनिनो गोबां खहा जागोन बेजों लोगोसेनो प्रहलाद ब्रह्म बिथाङा बड'फानि सायाव लाजि फोनांनाय बाथ्रा बुंनाया थारैनो साननो गोनां बेखौनो लानानै एबसुनि बारग' दैदेनगिरि टेबास्रोन ब्रह्म बिथाङा प्रहलाद ब्रह्म बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों बड'फानि नामाव दोनाबा सोरनि नामावथो दोनगोन बर' हारियाव बड'फानिफ्राय देरसिन दैदेनगिरि सोर दङ दा बेजों मा बुंनो सानदों बड'फानि नामाव थांनाय सरकारा मोनसे सुपार 50 कचिं सेन्टार सालायदों बे सुपार 50नि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय डक्टर इन्जिनियार आरो सिभिल सार्भेन्ट बानायनो नाजादों
बे जोबोद बाख्नायथाव खामानि बयबो बाख्नायदों राजनितिक नोजोरजोंल' नङा बबेबा मोनसे नोजोरजोंल' नङा बयबो सुबुङा सुपार 50 कचिं सेन्टार सालायनायखौ थांनाय बिटिसि सरकारनि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि बे खामानिखौ बयबो बाख्नायदों बाव नोङो गुबुन गुबुन राजनितिक दोलोआव थानाय जेखि जाया सुबुङानो बेखौ बाख्नायदों दा बेबादि बेसेबांबा मोजां खामानिखौ गिबिसिन जारिमिनाव जाफेरै सरकारनि बबेबा आसनि बा स्किमा बर'नि सासे दैदेनगिरिनि नामै जानाय गिबिसिन बड'फानि नामाव सुपार 50 सरकारा आसनि सालायदों बे जोबोद बाख्नायथाव दिनै बेखौ जुदि बोखारनो होननानै बे आसनिखौ दिनैनि सरकारा बे आसनि बड'फानि नामाव बे आसनि दोननायखौ मुंखौ बोखारनो नागिरनाय माने मा खालामनाय जादों बड'फानि नामखौ बड'फाखौ दिनै लाजि फोनांनो नागिरनाय जायाखै होनबा बड'फानि नामाव सरकारनि आसनि सोलिदोंमोन बे आसनिखौ दोननानै नामखौल' बड'फानि नामखौल' सोलायनो नागिरनाय माने मा बड'फानिखौ लाजि फोनांनो नागिरनाय आरो बर'नि गेजेराव बड'फाखौ लाजि फोनांनो नागिरग्रा बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय जोरबा जुदि बर' सुबुं दंबा बे बर'नि देरसिन जोलैनि हांगार सुबुं जागोन नंगुबै बर' फिसाया रावबो बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय नङा दा जाय सुबुङा बुंदों बे सुबुङा जे दिनै बिनि खुगायाव बे ओंखारदों बे साबाबे ओंखारगोन खोनानाय बादिबा बिथाङा मोनसे जिल्ला एबसुनि गाहाय नेथारि जानाय समावनो जुवा होग्राफोरनिफ्राय रां लादोंमोन जुवा होनो थाखाय दा बेबादि मानसिया जे बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाया गिदिर बाथ्रा नङा बियो बे गिदिर बाथ्रा नङा मानोना बिथांनि पार्सनेलिटि बिथांनि व्यक्तित्वआनो देखायखायो गुबुन फारसे बुंबाय जे बड'फानि नामखौ दोनो दरखार गैया देट मिन्स बिथाङा बड'फाखौ बिराद थुखोफिननो नाजादों सुपार 50 खामानिया फिसा अब्ला बड'फाया मा सिमां नुदोंमोन बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन गेरेमसा माहारिया बोरै जागोन जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनांगोन बेनिखायनो बिथाङा डक्टर इन्जिनियार जानांगोन अफिसार गिदिर गिदिर अफिसार जानांगोन होनना बुंदों खेला दुलायाव जाफुंसार गोजौ थाखोआव थांनांगोन जोंनि राव हारिमुवा मुलुग दरबाराव गोसारनांगोन फालांगियाव जों जौगाखांनांगोन फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जोंनि बर'फ्रा जौगानांगोन बर'आ अब्लासो गेरेमसा माहारि जागोन होनना बुंदों दिनै डक्टराव नों थोजासे बर'निफ्राय गैया इन्जिनियार थोजासे गैया सिभिल सार्भेन्टआव सिभिल मा होनो बे गिदिर गिदिर अफिसाराव थोजासे गैया निस्सय बड'फानि बै सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय थांनाय बिटिसिनि सरकार बिटिआरनि सरकार प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलनिफ्रायबो डक्टर इन्जिनियार सिभिल सार्भिस अफिसार बर'नो थाखाय सुपार 50 सालायदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बे खामानियाथ' बड'फानिनो सिमांनो बे सिमांखौ जाफुंसारहोनो थाखायनो थांनाय सरकारा निस्सय मावदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों दा बेयावबो बोखारनायनि जाय बुंदों बेयो बर' जाथिनि थाखाय बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन लाजिथावसिन जादों गुबुन फारसे हमना लाबाय बे बिथांनि बुंनाय बादिब्ला सुपार 50 खामानिया फिसा बड'फानि नाम दोननो दरखार गैया रुपनाथ ब्रह्ममोननि दोननो हायो सतीश चन्द्रमोननि दोननो हायो होनदों होमबा सतीश चन्द्रमोनहा रुपनाथ मोनहा मा होनो सनमान गैया नामा बिथांमोना रुपनाथ ब्रह्ममोनहा मा होनो सतीश चन्द्र बसुमतारी मोनहा बिथांमोना माने एसे गाहाय थाखोनि सनमान गोनां मानसि नामा बिथांमोना बर'नि थरफा थरफा अलंबार नङा नामा दा बर'नि मा होनो गेदेमा सुबुंफोरखौबो दिनै सोरबा 1 नाम्बाराव सोरबा 2 नाम्बाराव 3 नाम्बाराव 4 नाम्बाराव मानो राननो नागिरदों सोर साहस होदों बिथांनोलाय बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ बिदि गिदिर गोजौ फिसा थाखो राननो थाखाय आंनि साननाय बादिब्ला बिथाङा गासैबो बर' रायजो राजाफ्रा सोंखारिनांगौ आरो दाबि खालामनांगौ बिथांनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला बिथांनि जे दोलोनि दैदेनगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिया बिथांनि सायाव मा होनो साजा खालामनांगौ साजा लानांगौ आरो नङाबा बिथांखौ बिनि थाखाय निमाहा बिहोनांगौ दा नोंथांमोना प्रहलाद ब्रह्म बिथांनि बुंनाय आरो देबास्रोन ब्रह्म बिथांनि फिनजाथाय होनायनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों।